surainai buku bai bosi ke pia kai terbono kepengin matane sisa जोंनि सामो नांथावमाना या बाहाय दिनै आलामा आवन बागैनो साव खरसा फना खृष्टबाय थानजागेन बो बर' कतालखा गोजाम थांगै कताल फाय सफायाव हनै साव ओमफ्राय दिनै आबाहायनो जों आगि खृष्टियान उनिया सिनि सिगां जों गोबां मा तमुं जामुं जाया हामिया सिद्रानो जामुं नुमुं हामियाराव सावै नोङै जों दङै मानो आबो खृष्टबाय थानजांमानि बिसिंतै जों आबारावनो बेबागनो खिबिवै जों दिनैनि सिबि आं खृष्टनो थानाय बिनि सागिरिंखा नै जों सागनो सोलायै जों खृष्टनि आतंमुं गोथार जों सिनि सागाव मासे मा फनकथाय नै आलामाव सामा हायकेनो जों तंथाय दावनि बागै हायाखै जोंनो साव आं गोथार बानरबो गोथारंदि माने काइतर ब निजि सागफां जोंनो आलामाव सामानिखे ब गोथार मा हायनो जों बनो बिसेस खाय बनो सुरि तनाय रबो गोथार ओंदि नै आ सामानि कक हायके जों तंनानै नांगौ दिनै आबनो जों पवित्र सलायाव आंनि आखाव सिनि पवित्रनो जों बदलगै तिफायो आबो सिमिया अर साव खरसाफोनो खृष्टबाय थानजांमानि बिसिंतै अर जोंनो साव पवित्र खालाय बालति सांनाय राव बर' मोथां जाखा नै साव आमन बिसिंतै जों पवित्र खालायखै खरसाफोनो काइतन आरा फायमाया म ककथारन बिसिंतै काइतर सिनि जतन साखा दालगा हामरि खालायथ Kaito nunggu